Rồi ra xem lại. Cơ bảy thôi. Happy birthday. Maybe kilong gì? Thank you, Anna. Đi ăn vô đây. Thank you, Ade. Thank you, Ade. Hello लोगोफोर जोंनि बिकाल चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोंनि बार्थडे जोंनि थाखाय दिनै बिराद हेपि डे समबार दिनै बार्थडे आंनिल' नङा जों सानैजों जावजा ओंखायनो बार्थडेआ सानैजों जागोन बार्थडेआव सोर सोर फैयो नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय सोर सोर फैया थ' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोबजासे नायबानो जाबाय नोंथांमोना लोगोफोर मैया लाबोनाय दाउखौ सिथारबाय ओमफ्राय दा गोदासिगोन बार्थडेनि थाखाय मासे लकेल न'नि ओमफ्राय बयलार सेरनै जानाय बयलार दाउ लकेला नै ओमफ्राय नै बे दाउ बयलार नै बाहाय अन दङ नै अनलानि थाखाय ओमफ्राय नै बाहाय खारदै सिंजाय संदों जाहैबाय ओंखाम संनो नागिरदों बिनि थाखाय दै गुदुं फुदुंदों नै गामियाव अनला संगासिनो अनलाखौबो जा बुरजा संदों नै अनला नै बेदरबो दाउ बेदर दाउजों अनलाजों जानानै गन्थंआनो गोदोलायसिगोनसो सोरबा लोगोफोर मोनजायैफ्रा जा गोबावनि उनाव फैग्राफ्रा बिराद गोबावसै ना मोनजायैया नालि आदै बेंग्लायाबो सफैबाय बाबाया लायदों चिरां पाटनानिफ्राय नाहरजाय दोमैजों खेलागासिनो नै सिनायदों आंखौ इउटुबनि गस्ला गानलायदों नै फैफिनलायबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनै लांदां फादां नुफिनलायखाबाय नै जा थालिर बिफां गायसनजेनबाय होमबा नै सुसिगोन मोननैखौ आदै सुनाय रानिमोनाबो बेरायनो थाङा जोंनि आयंमोन फैदों बे खाथिनिनो लावथाय जाबाय जोंनि जानि गोजा औ दख'ना गानो नै बे गिदिर जाबाय लावसो जाबाय नै बिलुना लागायगासिनो दा खनाफोर खाथि पिकनिक जानाय मोनसे गिदिर मोननैया फिसा कामेलायाव एकदम थाइसे गोथां खाबाय थांबाय दा बाददा जालदा नै आयंआ जोंना दख'ना गानफिनबाय दहाय सारि गानदोंमोन मानो होनबा मानसिफ्रा कानाडाफ्रा बांसिन नायोखाय ओंखायनो सारि गानना फैदोंमोन दा दख'ना गानबाय जों न'आव डिजाइन खालामजोब्बाय नै दा जों फाइनालि सफैबाय केक लांफैनो थाखाय केकआ सफैबाय जोंना दा बार्थडेनि केक 200 extra ತಗೊಂಡು ಯಾವ ತರ ಮಾಡ್ತಾ ಇರೋ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಮಾಡಕ್ಕೆ ಆಗುತ್ತೆ फाइनालि लोगोफ्राबो सफैजोब्बाय नै जोंहा दाबो देलायखाङाखै ओमफ्राय लोगोफ्रा आरो सफैखांलायलायबाय हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू सोनिया सान्डिया नै जाजोबनायबालाय होबायबो होबाय ताली बजाओ यार ताली बजाओ गोजोन जाथों नोंनि जिउआ गुति लायदो नायदो बिदिसो दा नोंसिनिसो दा बार्थडेआलाय औ
जानायखौ नुवासै बागदावनो हासिगौ सोरबा सोरबा जलदब मा नै आं खेबा आं सावहैदों वाव Happy birthday to you birthday you are happy birthday you are बेयावबो गोमावो हजोंबो गोमावो दे टिचारसो बाय happy birthday you are एसे दौदो दे लोगोफोरखौबो लेंहरदो बानि ओके बाय लर बाय ली ए वांगा जाओ हिंदी रोङासैलाय बा जानवी हैप्पी बर्थडे लगाओ थोड़ा लगाओ थोड़ा लगाओ ऐसा थोड़ा लगाओ पैसे लिया को ಸ್ವಲ್ಪ ನನಗೆ ಜಾಸ್ತಿ ಆಗೋದಲ್ವಾ ಇಟ್ಕೋ ಬಾ yang manjakan lah kayak gitu Này kek jahat tuh ayam mana kober? dah ayam ah Apa thang tuh? Ayo. aku gop ayam pada cuma pun terganggu ang buni ku pun ke malai ang kesana ku ang foto labai pun jangan ayam now Ayo, dia sampai tu. Ya jangan bos salah ber. Hah? Bos. ini dia Ah, udah bos. Pasti banget. Mitun dada idara दाद लगाओ दादा आओ ना बस हो गया दे अरे अरे हम पे दे जा गिव होनोसै दादा एक मिनट रुको उधर जाओ उधर जाओ पैसा dia suri angin suri Woi, lihat, bisa kalau ya. suri berarti ya suri lawan jopo ban aku bilang apa ya aku jalan Siapa na? Dia duduk ada. Duduk ada ibar. Con thô đủ. Tidak. Jauh gaya. Mas. maybe खिलाऊंगी थोड़ा लगाऊंगी maybe थोड़ा बाबा अभी कबा Mama thang kayak ram mana? Hero. Tindi mari huye. Yellow biasa ke tindi. Kita mari हो गया. आ जाओ, थोड़ा. आता ही नहीं है बहुत दिन हो गया ना. मैं कल पार्टी दे दूंगी आंटी
Để không được mà give hơn chứ nào. Sim ko bitora le lo. Kêu. और थे क्या? ये देखो. अच्छा आंटी बत्ती डाल बेटा Thank you Anna. Thank you. Dah, dah hoda. Itu first thing ini. Bisa sih. Biasa. shadow हो. हात कट म्हणले पुढे आज कट मारे का? बेखौ बेखौ apa namanya? Ada cut मारे बेखौ भी cut करना वो. एलेना फेक करो Oi. Wah. Tunggu sih. Nih यार बोले. Thank you Ade. Thank you Ade. Deh. Phone đâu pin nữa. Chả hơi đâu, mau đâu. Ăn sáng rồi. Ai xuống đây làm gì? Ăn sáng cái nào cũng đã. Chúng sư bà đến rất sáng. Lâu này biết khi lâu đi. Khao. Es film mobile ada ni. Tra mobile le. Sơn hộp răng cổ. Nghe chuẩn số hột được. Bật bút à? Happy birthday. Day to Thank you. Kemana kai? Cấp cả cho giá. Hello Ah, nó hút lại. ये रही दूसरा केक भी लेके काट दिया अभी खिलाओ खिलाओ आरो नाय गावखौ समबाराव जाना बिसोरो बेखौ मेथाइ हरदोलै राननानै बिसोरनो थांसैनो मेथाइ बिलाइ लाबोदों बे हिरा हिरा बे हरदो मेथाइया ओरैजाय हिरा हिरा आरो स्वीट दं स्वीट कति दा स्वीट स्वीट ತಗೊಂಡ್ವಲ್ಲ ಫೋನಲ್ಲಿ ಐತೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬರ್ತೀವಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬಾ ಇಲ್ಲಂದ್ರೆ ಬರ್ತೀವಿ ನಾಳೆ ಬಾ ನಾಳೆ ಬರ್ಬೇಕು ನಾಳೆ ಬಾ ನಾಳೆ ಬಾ कपड़ा डाल दिया और गोरी था इधर ऐसा सरप्राइज लेके आए हमें लगा कि फेस वॉश है लेकिन देखा तो गोरी है थैंक गॉड गोरी है लेकिन इस फेस वॉश को लगा के हमारी चेहरा क्या हो जाती भाई पिंपल ज्यादा से ज्यादा पिंपल हो जाती। चलो दोस्तों अभी रखते हैं और खाना खाते हैं बहुत भूख लग रही है सुबह से कुछ भी नहीं खाता था। अच्छा अभी हम इस बलून को फोड़ेंगे क्योंकि इसकी जरूरत नहीं है हमारा बाटे खत्म हो गए हैं चलो स्टार्ट करते हैं दोस्तों एक गेम खेल के चलो गेम खेलते हैं अभी डांस करने वाला सिंगर वो भी है
जाग्रा प्लास्टिकसो लाबोखादों आयंना प्लास्टिकसेखा बे गासिबो बिदिनो जोब ब्रेडआनो सिङाव गासिबो बेनो जोब प्लास्टिकसेखा बेनो लाबोदों आयं बोराइजों आयं बुरैजों बिसोरनो लाबोदों दहाय लाबोदोंमोन ओमफ्राय दिन्थिनो हायासै टाइमानो मोनाखै नै मानो लाबोनांगौमोन आयं बोराइ आयं बुरै आयंमोननि बार्थडेआव मानसिफोरखौ जाहोनो लाना फैदोंमोन एफा खस्थ' खामानि मावोना आयंमोना जोंनि लोगोफोरनो बेखौनो हरदों जोङो नै लोगोफोर गासिबो गैला आंना सेस जाजोब्बाय देलायनाया आंना गासिबो लोगोफोर थाब हानाहैलाय ओंखाम जागासिनो जोंना आयंमोना आयंमोना ओंखाम जागासिनो जोंना ओमफ्राय जोंना लोगोफ्राथ' ओंखामखौ जास्लाबनो हायासै ओंखायनो बिसोर थांजोब्बाय ओमफ्राय गाबोन फैफिनगोन भैया मिथुन हमारे लिए फिर से कुछ लेके आए देखो स्वीट लेके आए जिलेबी स्वीट वाओ लड्डू सब लेके आया है हमारे लिए भैया बहुत अच्छा है और हमें बहुत प्यार करते हैं हम भी बहुत प्यार करते हैं उनसे बहुत अच्छा है हमारे लिए क्या क्या लेके आया है मिथुन दादा हाँ हमारे दोस्त भी आया था लेकिन वो लोग सोमवार पे चिकन मटन कुछ भी नहीं खाता है इसलिए उन लोगों को स्वीट दे दिया और वो लोग कल आएगा दा ओंखाम जासिगोन नै जाहैबाय कानाडाफोरनि साम्बार बे आन्थि बानायदों आन्थिया बानायदोंमोन बेखौ नै बेबो दाउ बेदर लकेल दाउला ओमफ्राय नैबे मुदे लोगोफोर कानाडाफोरनो मुदे बानायदोंमोन जोंनि लोगोफोरनो ओमफ्राय दिनै जायासै बेदर जायानो दिनै बे जाहैबाय दाउ लकेल दाउला गिदिर लाबोबावदोंमोन आरोबाव बोरमा लाबोनो नागिरदोंमोन बोरमाखौ मोनाखै दिनै समबारखाय खिखायासै ए रागिब' मुदे राइस चिकेन पुरी अरे सोमवार पे कंटा नानी जानो हाला ओंखामखौनो जानो हाला बुंजोब्बाय केक जायै जायै लोगोफोर बिमा बिफा बिमा फिसा साथामजों स्रें स्रें जागासिनो नै देखो खाना खा रहा है अभी सिक्स चिकन ओ अनला दाउ मुदे जानो मुदे नै अनला जानो मिथुन भाई भी अनला खा रहा है वो भी हमारा गाँव का सब्जी बोडोलैंड का सब्जी खा रहा है मम्मी ने बनाया है टेस्ट कैसा है सब अच्छा है ना नै जागासिनो ना आदै बेंलाया थ' लोगोफोर नोंथांमोना जोंनि बार्थडेखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय माखासे मानसिफ्रा फैजोबाखै बेंगालरनि फैगोन होनदोंमोन बाबानि लोगोफ्रा ओमफ्राय बिसोरो दिनै समबार ओंखायनो फैयाखै ओमफ्राय रबिबारावसो सुटि मोनोमोन ओमफ्राय जोंना बार्थडेया समबारावसो जादों ओंखायनो मानसिफ्रा फैनो हास्लाबाखै थ' बियो बिहारनि मिथुन भैया बियो बिहारनि ओमफ्राय बियो बेंगलराव थायो ओमफ्राय बेंगलनिफ्राय बिसिम फैदों सिबाय ओमफ्राय जोंखौ नोगोर अनो थ' बेखिनिमोन भिडिअ'आ लोगोफोर बाय बाय मोनलायनोसैलाय